हेमस्टार कम्बाटखौ नायदो माने गेमानो गेवला मा जाखो प्ले अपसनाव थुबाय प्ले अपसनाव थुबाबो गेवला हेमस्टारा खारबाय नामा लुथिनानै लांबाय नामा जोंनि समायखौ नस्थ' खालामबाय नामा हेमस्टारा फाग्ला खालामबाय जोंखौ ना ओरैनो जोंनि समखौ बरबाद खालामबाय इमान दिननिफ्राय हेमस्टार गेलेबाय हेमस्टार गेले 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 दिनै कइन्स जमा खालामबाय हेमस्टारा खारबाय नायमारदो लोगोफोरनाय गैला गायब जाबायना थगाय मारबाय जोंखौ हेमस्टारा मा खालामखो नायदो थगायनानै थांबाय गुड आफ्टरनुन एभ्रिवान लोगोफोर आङो फिन खेबसे चेनेलावहाय फैफिननो गोनां जाबाय लोगोफोर थ' एक्सुवेलि आङो माने भिडिअखौ बानायनो एकदम गोसो गैथारामोन स' थेवबो आं भिडिअखौ बानायनाय जाबाय खारन माने मा जाखो दिनैहाय आङो माने मबाइलखौ खेवनानै नायबाय बेबायदि रिवार्ड बा डेइलि आर्निंखौ लानो थाखाय हेमस्टार कम्बाट थ' माने एप्लिकेशना दासिमबो लोगोफोर बेबायदि माने गेवाखै माने गोबां बेबायदिनो इउटिउबावबो नुनो मोनबाय कमेन्ट्सफोरबो नायबाय माने आंनियाल' नङा थ' गोबां बेबायदि जादों थ' नोंथांमोनाबो निस्सय बे प्रब्लेमावहाय फेस खालामबाय जानांगौ माने जायफोरा इनस्टल खालामदोंमोन ना गेमखौ दिनैहाय गेलेनो हायाखै गोबांफोरा बेबायदिनो भिडिअफोर बानायदों मा हेमस्टारा खारबाय नामा बे कम्पानिया गैला नामा खारबाय नामा बेबायदि माने गोबां फ्रड भिडिअफोरबो सोरबाफोर बानायनो हागौ लोगोफोर दिनै जों नुनो मोनदों गोबांथार बेबायदिनो दिनै मानो हेमस्टारा खामानि होआखै मानो गेवाखै बेबायदि जोङो भिडिअ गोबां नुगासिनो दङ दा इउटिउबावहाय बेफोरखौ नायनानै माने बांद्राय बेबायदि जेबो टेनसन लानो नाङा जायफ्रा इनस्टल खालामदों जायफ्रा प्ले खालामदों आरो जायफ्रा आर्निं खालामनो सानदों खारन बियो मोनसे अनलाइन ट्रेडिं एप्लिकेसन आरो बेवहाय बेबायदिनो गेम बायदिसिना ना थ' बेखौ बेबायदि प्ले खालामनो हायो लेभेल आरो बेबायदिनो डेइलि रिवार्ड आरो बेबायदि डेइलि टास्क बिदि माने टेप खालामनानै बेवहाय जोङो बेबायदि कइन्सफोरखौहाय जमा खालामनो हायो ना जानो हागौ निस्सय बियो माने मोनसे सार्भार बा टेकनिकेल इसु जानो हागौ लोगोफोर आरो मोनसे अफिसियेलि जिथु माने हेमस्टार कम्बट ना बे हेमस्टार कम्ब'नि अफिसियेल वेबसाइटआव मोनसे माने मेल बेबायदि माने मेसेज फैनाय मोनदों थ' जोंनियाल' नङा फाइनालि बियो माने जेरावबो जाजोबखादों जेरावबो जानायनि कारना बेनो आं दाखालिनि सिगाङाव बुंखादोंमोन माने बियो 250 मिलियननि सायाव थांबाय 250 मिलियनबाथ' बियो धेमालि नङा इमान मिलियन मानसिया दिनै बेवहाय हाबनानै दङ थ' बियो सार्भारनि इसु जागोन माने जेरैबायदि ना बेंकिंफोराव माब्लाबा बेबायदिनो गुगोल फान्ड ट्रेन्सफारफोरावबो जोंना फैसाया माब्लाबा फासियो माब्लाबा समाव बाय लाख थ' बियो फैसाया फासियोब्लाबो जोङो बेखौ प्रसेस मथेदि जोङो मोनफिनो थिग बेबायदिनो दिनै नैबे हेमस्टार कम्बाटआबो डाइरेक्टलि बेबायदि जेबो आपडेट होआखै बा बेबायदि एनाउन्स खालामाखै माने खारबाय बा गायब जाबाय बेबायदि नङा आरोना थ' हेमस्टारा माने दासिमबो बेबायदि आपडेट जेबो लाबोआखै आरो बियो माने जों आसा खालामदों बियो खाराखै आरो बेबायदि गोबांथार माने फ्रड बा फेक जोङो भिडिअफोर नुनो हागौ खिन्थु बियो माने टेकनिकेल नैबे सार्भारनिबो इसु जानो हागौ जोङो बेबायदि मोनसे मेल फैनायखौ जोङो नुनो मोनदों जेरावबो माने बियो गेवाखै खारन फल'वार्सआ बेवहाय गोबां जाबाय आरो फल'वार्सआ बेबायदि गोबां जानायनि जाहोनाव दिनै बेयाव सार्भारनि मोनसे प्रब्लेमफोर क्रिएट जानो हागौ आरो ना थ' लोगोफोर नोंथांमोना जेबो माने डाउट लानो नाङा आरो सिन्था खालामनो नाङा निस्सय बियो माने गेलेजागोन आरो गेवफिनगोनखौ आसा खालामदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै मानो होननानै बुङोब्ला आंबो एसे माने बिराद टेनसन जाबाय थादोंमोन दिनै माने रिवार्डआ मानो बेबायदि गेवासै आरो मानो
बेबायदि गेवाखै आङो माने एकदम बिराद सिन्था खालामबाय थादों आरोना खनब्रै खनबा नङा आङो 10 बारसो माने बेखौ ट्राइ खालामदों थ' गेवाखै आङो बिनि उनावसो माने हटाकनो माने बागदावनाय मोन्दों आरोना गोसोआवहाय थ' बागदावनाय मोननानै आङो इउटुबाव सार्च खालामदों आरो बेबायदिनो नायदों थ' नायनायनि उनावहाय दिनै नंमारगौ बेबायदि माने आंनाल' बेबायदि प्रब्लेमाव आङो गोग्लैयाखै बयबो माने बे प्रब्लेमखौ फेस खालामदों आरोना थ' लोगोफोर बिदिब्ला आङो नेक्स्ट भिडिअ'आवहाय ना बेबायदिनो जुदि गेवनायनि आपडेट्सफोर फैयोबा थाबैनो लानानै फैगोन लोगोफोर आरो बेवहाय गोदान माबाफोर आपडेट होयोबा आङो भिडिअ लानानै फैगोन थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय